खुलुमबायका एंड नमस्कार सत श्री अकाल जत ताहुक बुक सनो त्रिपुरानि जे तंगनाय रनो जतनो हाय हाय तिनी टेकिसिसा नरक बाय कक सियार खायनान नि फाइफिका तकटे बुक सं नरक साइमानो त्रिपुरा हाव ताबो जे इलीगल भाबे वानजी फाइनाय बांग्लादेशी रो जत त्रिपुरानि डीएम ऑफिसो जे लेटर रिमानि नरक साइमान नाबले डेमो दत्तो जागानो एडीसी एरिया वो बरनि इलीगल फाइमानि 10 नो जागा तंगनानि जागा रिनानि बागै बरक अबो हाय कासा चिटी रिबेमानि रक नरक नुखाना हायके टिप्रासरक जनरल तो सेस खायकेनो सेस खायका ताबो एडीसी वो सेस खायनाय जेमन गंडासरा हाय आ गंडासरा बुमुंगनो गंडा तुइसायनि बुमुंग रिमान हाय नाय बरक गंडासरा रखै दङ वानसुकदि करबुक हाय ओमपी हाय तुइदु है जागारागो वानजि थांगै दङ जतनबारी नतुन बाजार कांचनपुर चिनि कयेकजना बुरु ताकुग्र बुरु ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल साननाय रक नंनि एरियाव तामुङै तंगरक साइदामान सोशल मीडिया ससमय न गुरपाई बुरु हिनै खागनाय रक खबर स्लोक रक नरक साइदामान नंनि एरिया वो जे इलीगल भाबे फाइनाय फातरहानि 10 ताबुक जे डीएम ऑफिस आवेदन खाय दंगो एंड बरनो हा मारिनाय एडीसी एरिया वो तंथाय जागा मारिनाय नि सामान नरक साइदामान अबो हायके टिप्रासरनि जागा सेक जगै तंमानि नरक साइदामान अबो हायकेनो सेक जगते थैनानि लामा सार सत्तै कुरि आमन बागै नरक सभा खायनान बागै तियार जादों सभा खायदि थांजा तंनाय नांगाय थै दिलेना नांनाय जत युथ रना आं थांजा आंदि जत युथ रक नरक थिगनि बुसांग आगन बागै चाइतकदि नांखाय लामा सारा रोड ब्लक थांनाय तफानो इलीगल भाबे तो आजिरनो एडीसी एरिया वो जागारि मांगला आबो नुकायसा खराम तिसाबो जतन चबा खायदि हायदे ताकुके बोसं आ वीडियो नो लग रिलिया जे नांगमान पॉइंट सिमि साता तै जेनेरेटर लीडर स्ट्रोक आरो केबें हकाय बरनबो आरो नो जागावनो दुखै बे खावै तरे दिदि हम बाय आसनो खुलुमबायका